आजावनानै लायोबा जों सिरि थायोबा जाथिया जोबगोन जोंनि सिख सिदुला जोबगोन दा जों कर्टआव केस होदों इउटिउबारफोर बिथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बयबो बर' रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय जे लोगोफोर भारत सरकारनि इलेक्शन कमिसना थांनाय 11 आगष्टखालि जोंनि बिटिसिनि जायनाखि समस्ति दाफामनायमोन बे समस्ति दाफामनायखौ फाइनाल खालामनानै होदों आरो बे समस्ति दाफामनायाव जा फाइनाल ड्राफ्ट जों मोनबाय बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव नङा जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय आरो बे बिफद गोनां खैफोद गोनां आरो बे फाइनाल ड्राफ्टखौनो जुदि जों लायोब्ला अब्ला बर' हारिया खैफोद जागोन बर' हारिनि राजनिथि अधिकारा थानाय नङा दा बेखायनो जोङो बे इलेक्शन कमिसननि जानाखि समस्ति दानायनि फाइनाल फोसावनाय जों बेखौ गुदि खिथा गासिबो जोङो स्टाडि खालामनानै आरो लोगोसे गोरों गोरों एडभकेटफोरजों जों सावरायनानै नायदों आरो जोङो जोंनि जायनाखि स्टाडि खालामना मोननाय बेबादिब्ला जे भारत संबिजितनि 332 आर्टिकोल 4, 5, 6 बेखौ बे इलेक्शन कमिसननि जायनाखि ड्राफ्ट बे ड्राफ्टआ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे बिटिसिनि जायनाखि 4.7 एकर्डनि स्पिरिट बे 4.7 खौ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे भारत संबिजितनिनो 330 आर्टिकोल बेनि 1C बेखौ फाइनाल खालामनाय जादों दा जों बेखायनो बे फाइनाल खालामनायखौ जों नायनानै जोङो बुजि मोनबाय जे बेखौ जों जुदि कर्टआव चेलेन्ज खालामाबा दा जोङो जोंनि भबिसतखौ गिख्रंथाव जोङो थासारियाव जों नुगोन बर' हारिया खैफोदाव गोलैगोन जों बेखौ नुनो मोनदों दा जोङो इलेक्शन कमिसननो जावले जावले कमप्लेन होदोंमोन जे बिथांमोना जेनाखि ड्राफ्ट नटिफिकेसन जोंनो देखायदोंमोन फोसावदोंमोन क्लेम एन्ड अबजेक्शननि जानाखि ड्राफ्ट फोसावनाय जों बेखौ लानानै जों जावले जावले कमप्लेन होदों जे बे संबिधानफोरखौ फाइनाल खालामनाय जादों सिफायनाय जादों मोजां जायाखै आरो जों बेखौ गनायनो हाया होनना जों बुंनाय जादोंमोन खिन्थु दुर्भाग्य इलेक्शन कमिसना जोंनि जानाखि कमप्लेन खालामनाय जों अपज खालामनाय आरो जों क्लेम खालामनाय बेफोरखौ जोंनि माने लुबैनाय बायदि खालामाजासे जोंनि बेरेखायै थांनाय जादों आरो संबिधानखौ सिफायनानै थाङै थुङै बिटिसिनि जानाखि समस्तिफोर बे समस्तिफोरखौ फोसावदों दा बे हिसाबै जों दिनै थिरां खालामबाय दा जों बेखौ जों जुदि चेलेन्ज खालामाबा सिरि थानानै जानाय नङा जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन जोंनि कमप्लेनानो जुदि आजावजायाखिसैब्ला जों गणतान्त्रिक भाबै जि कमप्लेन होबाय जों लिगेल भाबै जोङो माने कमप्लेन होबाय संबिधानखौ लानानै जों जेराव कमप्लेन होबाय इलेक्शन कमिसननो इभेन जोङो इण्डियानि प्रेसिडेन्टखौबो जों लोगो हमलायलायबाय दा बे खेथ्रआवबो जुदि जोंनि कमप्लेना जुदि गनायजायाखिसैब्ला जोंहा उफाय गैया मोनसेल' उफाय बेनो जाबाय जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगौ दा जों बेखौ लानानै जोङो कर्टआव चेलेन्ज खालामनाय जाबाय जों थांनाय 30 सेप्तेम्बर खालि जों गुवाहाटि हाइकर्टआव जों केस होनाय जाबाय आरो गुवाहाटि हाइकर्टआव केस होनायनि उनावनो आरोबाव गुवाहाटि हाइकर्टआ 6 अक्ट'बर खालि मोनसे हियारिं लाबाय हियारिं लानानै बेयाव 1 घन्टा मोनसे डिबेट जादों 1 घन्टा 9 मिनिट डिबेट जादों आरो बे डिबेटखौ अलरेडि जों बयनोबो जोङो माबा खालामनानै भिडिअ खालामनानै हगारनाय जाबाय इउटिउबफ्रावबो हगारनाय जाबाय बे डिबेटआ जोबोद मोजां डिबेट जादों जोंनि फेभारावनो डिबेटखौ मोजाङैनो खालामनाय जादों आरो जाजआबो जोबोद मोजां खोनासंनाय जादों आरो बे केसा जे एक्सेप्ट जायो बे केसखौ जे होनो हायो बेखौ हाइकर्टनि जाजआ रोखायैनो ओइदिनखालि फोरमान होनाय जादों फकास खालामदों आरो लोगोसे माबानि थाखाय बिसार खालामनो थाखाय दा जाय अपोजिसन ग्रुप रेसपन्डेन्ट बे रेसपन्डेन्टफोरनि नटिस सार्भ खालामनो थाखाय मोनसे अर्डार होनाय जाबाय थांनाय 6 तारिख अक्ट'बर खालि दा गासै मोनबा जायनाखि अफिस दा बेयाव बिसोरखौ रेसपन्डेन्ट खालामनानै बिसोरनो नटिस होनाय जाबाय दा फार्स्टआवनो
गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इलेक्सन कमिसननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो लोगोसे माबानि चिफ इलेक्सन कमिसन बेनि उनाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो बिनि उनाव माने ल' एन्ड मिनिस्ट्रि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय बिनि उनाव मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनोबो खालामनाय जाबाय ओमफ्राय आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि आसामनि चिफ सेक्रेटारि बेनोबो नटिसखौ सार्भ खालामनाय जाबाय आरो बे नटिसआ बेखौ होदों दा नटिस शुड बि रिटार्नेबल उइदिन 4 उइक्स बेखौ होननाय जादों आरोखि 4 उइक्सनि गेजेराव बे नटिस सार्भ खालामनाया रिटार्नेबल जाफैनांगौ होनदों दा गतिके नभेम्बरनि लास्ट उइकहालागै बे नटिस सार्भिसा रिटार्न जानांगौ ओमफ्राय नभेम्बरनि लास्ट उइकआव जुदि नटिस सार्भिस रिटार्न जायोब्ला हयथ' डिसेम्बराव आरोबाव मोनसे हियारिं जाबावगोन दा जों बेखौ आसा खालामनो हायो दा जिखि दा जादों जोङो दा केस होबाय जेब्ला जों सानना लादों जे जोंनि जेसेबां खैफोद जादों बर' जाथिया जोंहा जेसेबां अलखद जादों जों बेखौ जुजिनांगोन नाजानांगोन आरो जों हयथ' बे गोरिब दुखिनि थाखाय नाजायोब्ला गोरिब दुखिनि थाखाय जों खामानि मावब्ला हयथ' इसोरा जोंखौ सहाय खालामगोन जों आसा खालामो जोंहा बिसास दं आरो जों दिनैसिम जानाखि नाजाबोदों जुजिबोदों केस होबोदों बे केसफ्राव जों मोनफा मोनफा दिनैसिम साक्सेस जाबोदों होननानै जों दिनै बुंनो हायो जों देरहाबोदों आरो दिनैबो जों बेयाव निस्सय देरहागोन आरो जोंजों लोगोसे गोरिब गुन्द्रा आइ आफानि बयनिबो आशीर्बाद दं आरो बे आशीर्बादा जोंनि थाखाय गिदिर मोनसे सहाय जागोन जों सानो रायजो राजाफ्रा जोंखौ जाहाथे बयबो मदद खालामो गोसोरबो जों थुलुंगा होयो जोंनो आशीर्बाद होयो जों बेखौ खावलायो जों देरहानांगौ आरो जों देरहाथारनांगोन दा बाथ्रा जादों जे माबे धाराया दिनै जोंनि थाखाय गाज्रि बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय मानो गाज्रि दा बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों दा दिनै जोंनो बिटिसि जायनाखि एकर्ड बिटिसि एकर्डआव 4.7आव रोखा लेखादों जेब्ला बिटिसिआव डेलिमिटेसन जागोन डेलिमिटेसन जायोब्ला अब्ला भारत संबिजितनि 330 आर्टिकेल 6 बादियै माने बिटिसिनि जेसेबां समस्ति जागोन बे समस्तिफोरखौ रिजार्भ खालामनाय जागोन होननाय बे जिनिसा रोखा 4.7आव बिटिसिआव दंखायो दा बे मोनसे ओमफ्राय लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेलनि 1C बेयाव रोखा दङ बे माबाफ्राव 6 सिडुल एरियायाव लक सभा समस्तिखौ ट्राइबेलफोरनो रिजार्भ दोननाय जागोन होननाय बे जिनिसा लिरनाय दंखायो दा बे हिसाबै दा जोंनाव जुदि मोननै समस्ति लक सभा समस्ति जुदि जोंनो होबायब्ला क'क्राझार आरो उदालगुरि दा बे मोननै समस्तिया जोंनि रिजार्भ जानांगौमोन दा जोंनि बे मोनसे जुक्ति ओमफ्राय लोगोसे जे जोंनो जानाखि 332 आर्टिकेल 6 जेखौ बुंदों बे 332 आर्टिकेल 6 बादिब्ला जे बे जाय माने जेसेबां माने बिटिसि एरियायाव रिजार्भ माने जोङो डेलिमिटेसन बानायगोन समस्ति बानायगोन बे समस्तिफोरा रिजार्भ जानांगौ होननानैसो बेयाव लिरनाय दं रोखा लिरनाय दं बे हिसाबै बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय गासिबो रिजार्भ जाजोबनांगोन खिन्थु मोनसेबो रिजार्भ जानाय जायाखिसै ओमफ्राय लोगोसे दंबावो 330 आर्टिकेलनिनो 5आव दंबावो जे बिटिसिनि खुनु सिमाखौ बाराजासे सिमाखौ एनक्रस खालामाजासे बिटिसि बाउन्डारिनि सिङाव थानानै माने सिमाखौ समस्तिखौ बानायनांगौ होननाय बे 330 आर्टिकेल 5आव बेयाव रोखा लिरनाय दं दा दिनै खिन्थु बेफोर गासिखौबो भायलेट खालामजोबनानै दिनै जोंनि बिटिसिनि जायनाखि 6 सिडुलनि गोहो 6 सिडुलनि गोहोखौ सिफायनाय जाबाय 6 सिडुल गैयि बायदि खालामनाय जाबाय दा दिनै दरं माने उदालगुरि मोनसे लक सभा समस्ति बानायबाय आसाम सरकारा इलेक्सन कमिसना दा दरं उदालगुरि बे मोननै माने नामजों मोनसे लक सभा समस्ति बानायनो हायामोन दा बे जायनाखि लक सभा समस्ति बानायबाय बेबो बिटिसिनिनो गासै 6टा समस्तिखौ एमएलए समस्तिफोर बे एमएलए समस्तिखौ लांनानै बिटिसि सिमाखौ सिफायनानै बिटिसि सिमा सिफायनानै माने इन्डियान कन्स्टिटिउसननि 330 आर्टिकेल 5खौ सिफायनानै माने दरं आरो उदालगुरि समस्ति बानायनाय जाबाय बे क्लियारलि संबिधानखौ सिफायनाय जादों बे बिटिसिनि सिमाखौ सिफाय मोनामोन बे जोंहा माने 6टा समस्तिनि गेजेरावनो उदालगुरि मोनसे समस्ति जायोमोन दा गतिके बेजोंबो मोनसे जोंनि बिटिसिनि जायनाखि 6 सिडुलनि माने आयेन बे आयेनखौ सिफायनाय जादों दा बे मोनसे
ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव समस्ति बारायबाय आगोलाव 12टा समस्ति दंमोन बे 12टा समस्तिनि गेजेराव जोंनो 6टा समस्तिया रिजार्भमोन दा 12टा समस्तिनि गेजेराव एबार 15टा समस्ति बानायबाय दा 15टा समस्तिनि गेजेराव जोंनो मा जाखो 6टाल' समस्ति जोंनो रिजार्भ खालामबाय बाखि 9टा समस्तिया दिनै जेनेरेल खालामना होबाय दा बे गतिके बे भारत संबिजितनि जायनाखि 332 आर्टिकेल 6 बे 6खौ भायलेट खालामनाय जाबाय सिफायनाय जाबाय बे रोखा रोखा जाबाय दा गतिके दानि डेलिमिटेसन इलेक्सन कमिसना फोसावदों बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा जों बेखौ बरायनो हाया जों बेखौ गनायनो हाया आरो बेखौ जोङो आजावनानै लायोबा जों सिरि थायोबा जाथिया जोबगोन जोंनि सिक्स सिडुलआ जोबगोन बेखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामनांगौ होननानै जों दा खर'आव केस होनाया दा जों खर'आव केस होदों जोङो गासै 7 जों लोगो लानानै केस होनाय जाबाय अबयसे जोंजों गुबुन गुबुन आइ आफा रायजो राजाफोर दङ गुबुन गुबुन आफादफ्राव जोंजों लोगोआव दङ दा जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारी जनरल बसुमतारी ओमफ्राय अमरसिं ब्रह्म ओमफ्राय दाराव दैख्रेब नार्जारी नामाव जों बे केसखौ जोङो होनाय जाबाय दा बे हिसाबै दिनै 6 थारिखआवबो हेयारिं जालांखांबाय आरो फैगौ नभेम्बरनि लास्ट उइकआव हयथ' जों मोनसे हेयारिं मोनगोन आरो उनाव बिसारा जालांबाय थागोन